Barkang oh good boy Hello friends नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटिउब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय नै जा लोगोफ्रा लं जाम्प बारदों आं फिल्डआव दसे बेरायफैदोंमोन नै आंबो दा बारगोन आरो बारगोजोबथोंसै बिथांमोना आयौ केमेरा फुलाला जादोंलै आयदै फेल थांबायलै नोंना खर'आसो लाजासिगोन दै हाब 17 फुट गाहाम बारदों आं हागनाया दा बारनांगोन र' आयौ ब्रेक संफैबाय होबायलै जोंना थेख्लाफाया बा बेलथायबावदोंसो माथो जोबथा मोनफैखादोंलै नोंनो गोलावसिन बारगोन नामाब्रा होबायलै खामथां आदाया ओइ बलबो जोलागासिनो दं नै ओइ खदाल साइडआव दोन होबाव खेमसि बेलथेबाव आयै जागोन दे जागोन मोनखाबाय गुलि गरथाम फरेस्ट आर्मि साख्रि लानो नागिरदों जोंहा बिथांमोना आयै हाया गुलि गरथाम ओइ हासाबदों माथो ओइ ओइयाव आं स्ल' मोसनाव टेक्स नायग्रोनि हागोनलै आंथ' बाराव गारसै नोङो साद्रायालै बारा थांदोंमोन जेला जाबोयोलै जोंना kelas selama lebih aja semua barang deh ini bisa video lah mani baru pak ayo lo dah tahu pak ayo hei deh tuh Bodo mantap मेंला जोब्बायलै जाला हान्थुआ नै खरायानो साजोब्बाय होबायलै ya wah ada होथारदों माथो barkang oh good boy mula nak ngikut mobil lo nah ayo
हो गोथै आयौ बेमारिनिसो बारबाय माथो खाट मोनाथारबायलै गाइस लोगोफोर नै खोमसि नुथारबाय बारा सिनायनो नागिरला मानसि गोसोम नुनानै सिनायबानो जाबाय This is a Budang Bosumotari. आयै टाइटेलानो बोरैबा जाबाय Maikina Pema. ओइ नांफैमारदोंसो लागाव Pala. Rolling for everybody. Ayo akan minta gile. Oh. गाइस मेंला जोब्बाय मोनाबाय मानसिखौ सिनायनो सिनायाखै सिनायदों Snake. सिनायना एसे उफ आं बारलालै मेंजोब्बाय उननिसो थांनो जाथारो ओइ खेला नाख्राङा बारलाय हागोन ना लाइट होबा आन्दायगोन ना जाबायलै बारा सिनायलालै डाउनसिनसो जालांदों दे आख्रामोनखौ लास खालामदो जागायनायखौ बेयाव दिनै दोनथ'बाय होननायनि बारनानै ओइ थांखाबाय 20 फुट लागाव बेयाव गादों दै खर'आ 20 खौसो लागोन फुरा फुरि 18 नोंसिम 19 दं 18 जागोन इसिमानि इसिम 19 आंना 14आवनोलै 15आवनो गेजेराव दंथ'यो उफ मेंलाजोब्बाय नै जोंहा फंबाया गाजा बारबाय हाद्रि जाजोब्बाय बिखुङा आयौ दुल जाजोब्बाय हाखर जाजोब्बायसो माथो लोगोफोर मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो नेक्स्ट भिडिअ लोगोसे बाय बाय